सलायब्रा मोनासिगोन दिनानै गोसोनाय गैयानो लोगोफोर बिनि नाम्बारखौ नांगौ आंनाव कमेन्ट होना हरदों नै मानसिनि बे संसारा गैया गैया हाग्रा गोजालै दाबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया पुरी नागारनानै अन्नाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव जोनोम पुरी नागारनानै अन्नाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव संसारा गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया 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 दुखुथिया नोंहा गोजोन पुरी बे जोनोमा गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोन पुरी साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागिरनानै सौफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबायनो आनि थानि साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागारनानै सौफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबायनो आनि थानि बे जोनोमा गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोन पुरी दुखुथिया नोंहा गोजोन पुरी
फालो बिरलांजोब्बाय जोंनि दाउब' सिखिरिया मोनगौबा मोनबाय थायो मोनगौबा सानबाय थायो माथो खालामबावनो आं नोंखौनो आङो बेसेबां माथो खालामनो नोंखौनो आं बेसेदि समायना बेसेदि रमायना इधर आएगा काम कर रहे हैं हम इसमें एक फैमिली था चला गया ना हाँ चला गया इधर नहीं उधर उधर क्या देखो क्या क्या कर रही है तेरे बोलना चाहिए अच्छा नहीं रे किधर किधर लेके जा रहे थे रास्ता अच्छा नहीं है रास्ता बहुत खराब है छोड़ी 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 आलु आलु पियासखौ होलांजोब्बाय माथो इसोरनो गेस दंखायोनो सब होलांजोब्बाय माथो इसोरनो ये टेबलेट रात को डालते हैं क्या हो नै न'आव मानसि दं दा फैगासिनो बोरा आदियालाय आदिया नोंसोर ओजोंनिफ्राय मैगंफोरखौ लाबोजोबखाबाय गासिखौबो पियासखौ इसोरनो होलांबाय बिसोरो इखो नोंसोरनिसो इसोर जेबो लांखायाखै गारबाया गंबेसे नोंसिनिया ओजोंनिफ्राय लाबोआखै खेला माबाफोरखौ सब लाबोखायाखै
गंसे नांगौलै आंनो मटरखौ अबेखै फिटिं खालामनांगौ मटरखौ फिटिं खालामनांगौलै बे आदारखौ खननानै गारहरलै माला गाबोनफोर दा मावनांला